नाथ ब्रह्म ट्रास्ट आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि जथाय बानजायनायाव 19थि उपेन्द्रनाथ ब्रह्म सल्जार अफ हिउमेनिटी एवार्ड सुबुंथिनि जे फायखि बान्था बेखौ दिनै मानगोनां सासे इमिनेन्ट जार्नालिस्ट कलमनिस्ट आरो हिउमेन राइट एक्टिभिस्ट आरो सुबुंथिनि थाखाय थ्रु स्पिरिटआव खामानि मावग्रा पि साइनाथ पालागुमि साइनाथ बिथांनो दिनै बे बान्थाखौ बा मानखौ बावनाय जाबाय आरो क'क्राझारनि नैबे सान्दामारियाव थानाय बडफा कालचारेल कमप्लेक्सनि बे लांगोनायाव गोबां मानसिनि बाहागो लानायजों मेहेरगोनां हाबाफारियाव जोङो मान बावनाय हाबाफारिखौ दिनै मोजाङै मोजां जाफुंसार होबाय आरो बेयाव चिफ गेस्ट महरै स्टेट इनफरमेशन कमिशनार मानगोनां डक्टर समुद्र गुप्त कायसर बिथाङा फैदों बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि तरेन बर' आदा बिथाङा एपइन्टेड स्पिकार आरो बेयाव आसामनि केबिनेट मन्त्रि इउजि ब्रह्म बिथाङा बेखौ शेयार खालामदों लोगोसे बिटिआरनि चिफ बिथाङा बेखौ बेखेवनानै होदों आरो इउएनबि ट्रास्टनि डक्टर सुबुं बसुमतारी बिथाङा मोजाङैनो वेलकाम एड्रेस होदों दा बड'फाखौ लानानै बर' माहारियाव बिथांनि जि मोनसे मेंनो रोङै जिखिनि सार्भिस आरो सेक्रिफाइस बड'फाया बर' माहारिनि जारिमिन जि सृष्टि खालामनानै गालांबाय थांना थानायनि थाखाय जोंनो जि साहस होनानै गालांबाय बिथांनि जि आइडेन्टिटि बर' माहारिखौ लानानै बिथाङा जि आइडेन्टिटिनि बाथ्रा बुंदोंमोन आरो जोङो बर' माहारिखौ गेरेमसा माहारि दानायनि जोंहा जि मिजिं दङ बे मिजिं आरो थांखिखौ लानानै जों खामानि मावलांबाय थादों आरो बेखौ जों कन्टिनिउवासलि मावलांगोन बेयाव खुनु कमप्रमाइस गैया आरो बड'फानि जिखिनि आद्रा जानानै थानाय जिखिनि सिमां बे सिमांफोरखौ मोनसे मोनसे आबुं मोगथाङाव जाफुंसार होनायनि थाखाय गासैबो बिथिङाव दुलाराय बर' फरायसा आफाद जों हाबा मावलांगोन आरो बिथांनि जिखिनि कन्ट्रिबिउसन बिथांनि जिखिनि सार्भिस बेखौ बर' माहारिनि अनगायैबो सा सानजा भारताव आरो मुलुगाव जोङो जुगामि खालामनो थाखाय बा गोसोखांथियाव हाबा मावनो थाखाय गासैबो बिथिंजों जोङो बिथांनि जिखिनि सार्भिस बेखौ प्रसार खालामनायनि जिखिनि हाबाफारिफोर दङ बेखौ जोङो माने पर्यायक्रमै जों मावलांगोन आरो बिथाङा जोंनि आदर्श आरो बिथाङा बर' माहारिखौ खैफोदनि समाव आंखालनि समाव गासै बिथिंजों दिसाहारा जानाय समाव मोनसे जावरिखांनाय मोनसे रेनेसा लाबोनायनि गेजेरजों गावनि डिगनिटि आरो गावनि आइडेन्टिटिजों गावनि मोन्थाय आरो आलादा रायजोनि जि मोनसे सिमांखौ लानानै बिथाङा सोमावसारदों लिभ एन्ड लेट लिभनि बाथ्राखौ स्ल'गानखौ होनानै गालांदों इउनिटिनि बाथ्राखौ सोमावसारनायनि गेजेरजों लाबोनायनि जि बाथ्रा होनानै गालांदों बे पार्मानेन्टलि जेब्ला थागोन आरो बेखौ जोङो केरि फरवार्ड खालामगोन